लोगोफोर बयबो मिथिखागौ दा बोथोरा मैगं थाइगं गायनायनि बेनिखायनो नै जोंहाबो दिनै आलु गायबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दे बे गुमाखौनो एवनानै जालांनोसै दिनै हालौनो थाखाय ट्रेक्टर लेंहरबाय जोंहा माने दाखालि खनसे हालौनानै दोनखाबायमोन आरो ओरैनो एवख्रांनानै ओमफ्राय दिनै लास्ट हालौनानै दिनै बेसर एसे गायसै ओमफ्राय आलु सिरिनै सिरिथामसो गायसै लाफा एसे फोनसै होननानै आइया माने हालौदों आरो देग्लायबो लोगोफोर ओमफ्राय दायो ट्रेक्टरखौ माने हाखौ मोनजासे हालौखानो थिनबाय आरो दायो नायगासिनो आरोना जोंबो माने बबेथिंबा थास'नो ना बेखौ एसे नायै हालौहोगासिनो बे गामि खाथिनिनो आदा आरो जोंनि गामि खाथिनिनो आदा जायो आदाया मोजां हालौदों ओमफ्राय दायो गासिबो हालौहोग्रोजोबसै आरोना लोगोफोर बे बिफां लाइफां दंना बेनो डिस्टार्ब खालामो औवायाबो हनै डिस्टार्ब दायो नैबे फारसेखौ हालौखांबाय नै लोगोफोर जोंना मैगंआबो गासिबो रेडि जानानै दंखायो मटर बिन जुखाम बेसर सामब्राम गुफुर सामब्राम गोजा लाफा बान्दा कफि माने माखासेखौ सोमनानै लाखाजोबदों आरोना लोगोफोर मोनायाव हनै दुन्दिया बेगरबो दङ सामब्राम बेगर बिन बेगर गाजर बेगर गासिबो रेडिनो माने लाखाजोब्बाय हालौनाया जाबानो फोनांसिगौल' आरो ओमफ्राय नै आइया फोनो नागिरबाय बेसरखौ बे हालौनायावनो एसे माबानो मै होखानो होननानै आइया बेसरखौ फोनानै लाग्रोबाय जि मेङो जा मेंदों आङो नैबे फारसेखौ हालौबानो जाबाय आरोना बे आदाना मालाय खामानिया जोब्बाय दायो लोगोफोर जोंहाबो मैगं बेगरखौ गायनोसै आइजों आंजों रेडि लाखाबाय दायो नांगाल बोनसै नैबेयाव आलु गायनो आइया नै सिन बोखाबाय माने डाइरेक्ट हिनजावफोर मानसि गोजाना डाइरेक्ट दिगै बोनो हाया बेनिखायनो सिन बोनानै लाग्रोयो आरोना जोंहा लोगोफोर आलु गायनो थाखाय नांगाल बोनोबा दायो नांगालखौ आइजों आंजों बोदों नै दावराव दावसि बोबाबो माने सिदा खारा आरोना एसेबाबो गेदा खारो बेनिनो रागा जोंलाबायो मा बुंबावनो खेंख्रा खारो आरो बोफेरबाय थानोबो मोना मानो मोनालाय बहाथो रोंनो ना दायो लोगोफोर होनबा बोनानै लाग्रोजोबनोसै नांगोलखौ लोगोफोर सोरहा मा मैगं गायखो कमेन्ट्सआव खोन्थाहरदोलाय बिब' सनानो जोंहाबो बारा गैया आरोना एसेल' आलुआबो एसेल' जोंहा हनै अमा खाग्रा खाथियावसो गायबावदों अमाया डिस्टार्ब खालामाबानो जाबाय सानगासिनो आहा आलुआबो एसेल'खा जोंहाबो बेखौनो आं दा जेखौ खिन्थादों बेखौल' गायगोन आरोना दायो नै लोगोफोर होनबा जोंना नांगाल बोनायाबो जोबहांबायानो दायो बेवहाय आइया जुखाम बेगरखौ गायग्रोनो थिनदों आरोना जुखाम बेगरखौनो गायग्रोगोन आङो नै जुखाम बेगरखौ ओरैनो गोजान होनो थिनदों आइया देनां ओरैनो जानो होननानै रज'ना रज'आसोथाय रज'बालाय हामगौ दायो आलुखौ गायनोसैलाय आंनाबो जुखाम बेगर होनाया जोब्बायानो लोगोफोर आइया आलुखौ गायबाय उफ मेंलायलायोलै सान्दुं गोसायाव जानो एसेखौनो मेंग्रा जाबाय मोदोम बारायनायखाय दायो आलुखौ गायनानै लाग्रोनोसै होमबा जि ओंखामबो उखैबाय आङो आलुखौबो गायगासिनो
जोब्बायानो नै आलु गायनायाबो लोगोफोर दायो जानो थाखाय रेडि लोगोफोर आङो दायो गुमा एवनानै जागोन ओमफ्रायो ना बाथोन ओमफ्रायो ना फ्राय जागोन लोगोफोर बेखौनो जानोसै दिनै बिराद खामानिमोन ना बेनिखायनो बेल' जागोन नै लोगोफोर दायो नै लोगोफोर आंना गुमा गोथाव एवनाय ना बाथोन थाइगिर खाजि ओंखाम रुनायजों जानोसै नै आंना ना बाथोना आरो गुमा गोथाव एवनाय ओंखाम गुदुं गुदुं दुंब्रुद थाइगिर आसार हिजाब जा गोथाव जायो गुमा गोथाव एवनाय ओमफ्राय ओंखाम गुदुं Ini baca dong ya. Dạ không bánh được phết. Bye bye.